खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मणिपुराव हाथियारजों लोगोसे 4 सुबुंखौ खादों। लांखारनायनि दायाव जरासे बिसि फिसायखौ पुलिसा खादों। लामा जाब्रबथायाव IPS अफिसारनि जिउ खहा। 2025 मायथाइयाव BPFआ सोरखाराव फैयोब्ला बेंगुराफोरनि मोननांगौ गासै खाबुखौ होगोन बुंदों हाग्रामा महिलारि। गसाइगावनि हाथरखि इटा भाटा कम्पानियाव 2 बोसोरनि सासे गथ'साया दैयाव गोग्लैनानै जिउ गोमादों। 4 नं जमदुवार बियाबाव UPPL राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि। काछाराव 36 कौटिनिबो जावा टेब्लेट जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मणिपुर पुलिसा अपारेशन खालामनायनि गेजेरजों सानजा इम्फल जिल्लानि केट्रिगाव साबा लेखाय जायगानिफ्राय 4 सुबुंफोरखौ खानो हादों। पुलिसा खानाय सुबुंखौ निगमबाम लेम्बा सिंह 25 बोसोर, मंसा थाबाम पैरियानबाम मेटे 21 बोसोर, लाइस्राम बिद्दा सिंह 21 बोसोर आरो सासे उन्दै गथ'सा होनानै सिनायथि होदों। बे अपारेशन खालामनायाव बिसोरनिफ्राय गंसे 32 इन्सि पिस्टल, गंसे मेगजिन, गंसे काटब राइफल्स, गरबा गोथां गुलि आरो हाथियारजों लोगोसेनो गंसे गारि जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं मणिपुरनि रैखाथि हान्जाया चुराचान्दपुर आरो कांपक्ति जिल्लायाव गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोबां हाथियारफोरखौ जब्द खालामनाय जादों। चुराचान्दपुर जिल्लानि पाइकथां गामियाव अपारेशन खालामनायाव गंसे मेगजिनजों लोगोसेनो SLR, गंसे 9mm पिस्टल, गंसे 12 बोर सिगनेल बेरेल राइफल्स, गर 15 गोथां गुलि, मोनसे ट्रेकर राउन्ड, 2 टियर ग्रेनेड आरो गरब्रै राबार बुलेट जब्द खालामनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो कांपक्ति जिल्लानिफ्राय गंसे स्नाइपार राइफल्स, गंसे मडिफाइड लेटर चिलाई, गंनै मेगजिनजों लोगोसेनो गंनै 9mm पिस्टल, गंसे SPBL, गर 7 गोथां गुलि हाथियारफोरखौ रैखाथि हान्जाया जब्द खालामनो हादों। गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लांखारनायनि दायाव जरासे बिसि फिसायखौ नाहारलुगुन आरो आसाम पुलिसा खानाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय दानाव आसामनिफ्राय लांखारनायनि उनाव नाहारलुगुननि A सेक्टरनिफ्राय 30 नभेम्बर खालि रैखा खालामनो हानाय जादोंमोन होननानै ICR नाहारलुगुननि SP मिहिन गेम्ब'आ फोरमायथिदों। बबेखानि आसामनि खटखटी पुलिस थानायाव केस नं 127/24 नि गेजेरजों लांखारनायनि बागै कमप्लेन होनाय जादोंमोन। पुलिसा खानाय सानै दायनिगिरिखौ बेटा सांमा 45 बोसोर आरो बिसिखौ मेनाकी सांमा होननानै सिनायथिनाय जादों। दासान्दि दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जाबाय। मध्य प्रदेशनि सासे लाइमोन IPS अफिसार हर्षवर्धना रबिबारखालि कर्नाटकआव लामा जाब्रबथायजों दुखुनांथावै जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि कर्नाटक हासान जिल्लायाव गावनि गिबि खेबनि पस्टिं थांनाय समावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया जादोंमोन। 22 बोसोर बैसोनि हर्षवर्धना 2023 बेचनि सासे बिजाथिमोन आरो बियो गावनि ट्रेनिं जोबखांनानै हलेनारासिपुराव ASPनि डिउटि ट्रेनिं खालामनानै फैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सार्भिस गारिजों थांबाय थानाय समावनो हरखाबै टायारा बेफ्रुखांदोंमोन। जाहोनाव ड्राइभारा गारिखौ सामलायनो हास्लाबैयाव लामानि साखाथियाव थानाय गंसे न' आरो दंफाङाव सौग्रावहैदोंमन। बबेखानि बे जाब्रबथायाव हर्षवर्धननि खर'आव गोब्राब जोखोम जानायनि थाखाय फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो फाहामथाय होनाय समाव अबथिरायै जिउ गोमायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव मुलुगनां बेंगुरा सान फालिदों।
मख'नो गोनांदि बे सानखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायजों लोगोसेनो गसाइगाव महकुमानि सिङावबो थानाय कसुगाव दिसेबल पार्सन ब्लक अफिसनि लांगोनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट दिसेबल पार्सन एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय लानानै 3 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसेनो 29 नं सोनाब क'क्राझार एलएसिनि एमएलए रबिराम नार्जारी, एमसिएलए रहिन्द्र ब्रह्म, प्रकाश बसुमतारी आरो गोबां मानगोनां आलासिफोरजों लोगोसेनो गोबां देहायारि नोरजिया सुबुंफोराबो बाहागो लानायजों लोगोसेनो गोबां कसुगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया 2025 मायथाइयाव बिपिएफ राजखान्थि हानजाया सोरखाराव फैयोब्ला बेंगुरा सुबुंफोरनि मोननांगौ गासै खाबुफोरखौनो होगोन होननानैबो बुंथियो। तामारहाटनि नटाबारि 3थि गामिनि साइफुल इस्लामनि 2 बोसोर बैसोनि गथ'सा हासानुरा गंसे इटा भाटानि फुख्रियाव गोग्लैदोंमोन। इटा भाटा बिगोमानि सांग्रांथि गैयैनि जाहोनावनो फुख्रियाव गोग्लैनानै गथ'आ थैदोंमोन होननानै मिथिहोदों। बे जाथायनि उनाव इटा भाटानि बिगोमाफोरा जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन। भाटायाव खामानि मावग्राफोरनि गेजेराव बे जाथायनि सायाव गोख्रोङै फिनजाथाय जादोंमोन। इटा भाटानि बिगोमानि सायाव भाटानि खामानि मावग्राफोरखौ 12 खेब हाखरनि सोरगिदिं बेरा होनो थिननायनि उनावबो बेरा होयैनि अजद होनाय जादों। रेजाक मुंनि सासे फानदायगिरिया अजद होनाय बायदिब्ला इटा भाटायाव खामानि मावग्राफोरखौ गुन्दाफोर लिंहरनानै हुमखि होदोंमन होननानै मिथिनो होदों। सुकुमुद्दिन शेख मुंनि सासे ठिकादारा तामारहाटनि नाथाबारिनिफ्राय श्रीरामपुरनि स्टार ब्रिक भाटायाव गोबां नखरफोर लांदोंमोन। गुन्दाफोरनि सिगिनायनि उनाव भाटायाव सा 100सो तामारहाटनि खामानि मावग्राफोरा आथिखालाव खैफोदाव दङ। बुरहान मुंनि सासे फालांगिरिखौ स्टार इटा भाटाफोरनि बिगोमा होननानै मिथिहोदों। क'क्राझार पुलिस, क'क्राझारनि लेबर इन्सपेक्टर आरो क'क्राझारनि जिल्ला कमिशनारआ बेनि सायाव माबायदि राहा लायो समाजो मिथिहोगोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बिटिसि एलसिनि बेन्दोङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव 4 डिसेम्बर सानखालि सानसेनि हाबाफारि लानानै इउपिपिएल राजखान्थि हानजानि जयनिं हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जयनिं जाफैगोन होननानै मिथिहोदों। बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों लोगोसेनो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारी, हाग्रा बिफाननि इएम रन्जित कुमार बसुमतारी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो गोबां रोजा रोजा इउपिपिएल राजखान्थि हानजानि सोद्रोमाफोर आरो गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै मिथिहोदों मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि समनाथ नार्जारीया। स्रोद संदाननायनि गेजेरजों काछार पुलिसआ रबिबारखालि सिलचर पुलिस थानानि सिङाव थानाय सालसाफरायाव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे अपारेशन खालामनायाव आलु लानाय गंनै बलेर' पिकआप ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गारिनि सिङाव लाखुमानाय मोन 12 पेकेटनि जावा टेब्लेटखौ जब्द खालामनाय जादों। साखाथि रायजोनिफ्राय फैनाय बे ट्राकआ त्रिपुरा फारसे थांदोंमोन होननानै एसपि नोमल महात्ताया मिथिहोदों। जब्द खालामनाय बलेर' पिकआप गारिखौ रेजिस्ट्रेशन नम्बर AS11EC2504 आरो AS11EC4291 होननानै मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो जब्द खालामनाय जाबा टेब्लेटखौ हाथाइनि बेसेनाव गासै 36 कौटिसो जानो हागौ होननानै एसपि नोमल महात्ताया फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।